गिबिसिन खौराङानो जाहैबाय ड्राग्सनिफ्राय। कामरुप पुलिसा रङियानिफ्राय 3 ड्राग्स लाग्राफोरखौ एबा फालांगिरिफोरखौ हमनानै मोन्दों। नै बिसोर 3 दुथांखौनो हमनानै मोन्दों। दा बिसोर दुथांफोरनि मोखांखौ देखाया। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया जम्मु एन्ड काश्मीरनिफ्राय। जम्मु एन्ड काश्मीराव एबा जम्मु एन्ड काश्मीरनि ड'डा जिल्लायाव उदखारि हान्जाखौ फोजोबबाय। औ नंगौ लोगोफोर, ड'डा जिल्लायाव इन्डियान आर्मिफोरा अपारेशन खालामदोंमोन आरो बे अपारेशन खालामनाय समावनो ड'डा जिल्लानि उदखारि हान्जाखौ थेर बेथेर खालामबाय। जोबोर मोजां खौरां लोगोफोर, ना मा होनो? जोंनि बे काश्मीराव गोबां बेबायदिनो उदखारि हान्जाफोर दं। दा बिसोरो गासिखौबो फोजोबस्रांजोबनांगौ, अब्लासो जोंनि इन्डियान आर्मिफोरा सान्थियै जिरायनो मोनगोन काश्मीराव। आंनिबाथ' जम्मु एन्ड काश्मीराव मोनबेसे उदखारि हान्जाफोर दं बिसोरखौ गासिखौबो फोजोबस्रांजोबनांगौ, अब्लासो जोंनि इन्डियाया गोजोनै जिरायनो मोनगोन एबा सान्थियै थानो मोनगोन। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया क'क्राझारनिफ्राय। क'क्राझाराव आरो गोदानै 4 मानसिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोन्दों। बे 4 सुबुंनि मुङानो जाहैबाय तिलक लामा, नजरुल इस्लाम, साइदुल आली आरो साद्दाम हुसैन। बे 4 मानसिफोरनियावनो कर'ना पजिटिभ मोन्दों क'क्राझारनिफ्राय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया WHO निफ्राय डक्टर हर्षवर्धन बिथांखौ WHO नि चेयारमेन महरै सायख'नाय जाबाय। जोबोर गोजोनथाव रादाब जोंनि बे इन्डियानि थाखाय। WHO नि चेयारमेना इन्डियानसो, ना मा होनो लोगोफोर? जोबोर गोजोनथाव खौरां। लोगोफोर, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। आसा खालामो नोंथांमोना बे खौरांखौ मोजां मोनबाय होननानै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां, अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो सहैगोन। बाय बाय।